Hello guys, नोंथांमोनखौ आंनि YouTube channel फिन खनसे आरोबाव बरायबावबाय। तो लोगोफोर नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअ बानायनायनि रिजनखौहाय। तो लोगोफोर मैयाहाय आं फेसबुकआवबो पोस्ट खालामनाय जादोंमोन जे फेमेल सिंगारनि सोमोन्दै। फेमेल सिंगार सासे गोनांथि जानानै फैदों जे खोथाया जाहैबाय थांनाय बारावहाय जोङो नोंखौ नांगौ एलबाम भिडिअ सं जों बानायनाय जादोंमोन। तो बे बारावहाय जों आरोबाव खनसे नोंखौ नांगौ टु जोङो बानायनो थाखाय जों थांखि लाबावदों। तो थांनाय बारावहाय नोंखौ नांगौ सङा सिंगेलमोन, बेखौ आं गावनो खननाय जादोंमोन। ओमफ्राय बे बारावबो आं गावनो खनगोन, ओमफ्राय मेथाइखौ डुएट खालामगोन, एबार डुएट रोजाबनाय जागोन। ओमफ्राय दा बेखायनो फेमेल सिंगारनि गोनांथि दङ। थारमाने आं सानदों माने बे बारावहाय गोजाम सिंगारखौ आं बे बाराव लाथ'ला, फैबाय थानाय समाव लाबावसिगोन। ओमफ्राय दायो थारमाने आं सानदों गोदान सोरबा रोजाबगिरिफोर दङब्ला माने आं बेखौहाय लाफानानै रोजाबगोन होननानै आं सानदों आरो। माने ओरैबायदि मानसि थायो थारमाने टेलेन्ट दं, नाथाय ओंखारबोनो हायाखै। भइस मोजां, क्वालिटि मोजां, गासिबो मोजां जोब, नाथाय माने ओंखारबोनो हायाखै आरो, जेनेबा स्कपखौ सोरबा मोनैनि थाखाय सोरबा साहस जाया। तो बेखायनो सानबाय बे बारावहाय आङो माने गोदान सिंगारखौहायनो लानानै आङो थारमाने रोजाबगोन होननानै। तो बेखायनो आं सानदों माने बे बाराव नोंथांमोना जुदि रोजाबनो गोसोब्ला, नोंथांमोना जुदि टेलेन्टखौ जुदि दिन्थिनो गोसो जादोंब्ला नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन। आङो डेटखौहाय लास्ट डेट सेप्टेम्बर 5 सिम लादों, सेप्टेम्बर 5 सिम। ओमफ्राय मैया आङो पस्ट खालामदोंमोन, मैयानिफ्राय लानानै मैया पस्ट खालामनाय बायदियैनो मैयाबो माखासे हरदों आरो दाबो फैगासिनो दं मोनफा मोननै। ओमफ्राय आं सानदों आरोबाव फैबावगोन, नोंथांमोना बाहागो लाबावगोन होननानै आं बेखौनो आसा खालामदों। आरो रिजाल्टखौहाय आङो सेप्टेम्बरनि 5आव होनो आं सेस्था खालामगोन नोंथांमोननो। तो नोंथांमोना जुदि मेथाइखौहाय रोजाबनो गोसो, तो नोंथांमोना मेथाइखौ रोजाबनानै हर, आरो मेथाइखौहाय भिडिअ मोनसे फिसा बानायनानै भिडिअनि गेजेरजों रोजाबनानै हरबानो जाबाय। जाहाथे आङो रिजाल्टखौहाय नोंथांमोननि इउटुबाव बेबायदिनो भिडिअ खालामनानै सेप्टेम्बर 5आवहाय भिडिअनि गेजेरजोंनो आं नोंथांमोननो मानसिखौबो रोजाबनायखौ आङो एसे ससे क्लिप्सखौ आं बाहायगोन। तो बेखायनो आङो सानदों नोंथांमोना भिडिअखौ मेथाइखौ भिडिअनि गेजेरजों हरबानो जाबाय। वाट्सएप नाम्बारखौ आं डिसक्रिपसनाव गाहायाव होनानै दोनखादों, नोंथांमोना बेवहाय वाट्सएपआव हरनो हागोन। आरो रेकर्डिं खालामनाय जायगाया जाहैबाय माबायावसो थांनांगोन, उदालगुरि टंला, बेवहाय खालामगोन। आं आदामनियाव खालामनाय जागोन, टंला कलेज खाथियावनो, टंला कलेजावनो होनजायो। टार्निं जितु दङ बेवहाय, सोरबा मिथिगोन निसय थांग्राफ्रा, खाथिनाथ' मिथिखागोनानो, नाथाय नैबे क'क्राझार साइडनिया बांद्राय मिथिनाय नङाबा जानो हागौ। तो नोंथांमोना ओजोंहाय थांनो हानाय सुबिदाखौबो नायदो, आरो लोगोसे मेथाइखौहाय नोंथांमोना उइदाउट मिउजिकबो हरनो हागोन, आरो जुदि दङब्ला गिटार आरो हारम'नियामजों लोगोसे हरफानो हागोन। माने इन्सट्रुमेन्ट थायोबा एसे रोजाबनायाव एसे बोलो मोनो, मोजां जायो। तो नोंथांमोननि सुबिदा बायदियै नोंसोरो हरबानो जाबाय भिडिअनि गेजेरजों। भिडिअ मोनसे रेकर्ड खालाम दे। ओमफ्राय आरो माथो होनबावनो, बेनोसै। ओमफ्राय आंना चेनेलाबो गोदान बियो, नोंथांमोना साबस्क्राइब खालामोबा गोजोननाय थागोन आरोबाव, आरो लोगोसे शेयार खालाम, जाहाथे जायफ्रा साबस्क्राइब गैया, आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, बिथांमोनाबो जों मोननो हायो, मोननानै जों बिथांमोनाबो बाहागो लानो हायो। तो बेखौनो आसा खालामबाय। आरो माबाफोर सोंनो गोनांफोर दङब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामनो हागोन। आरो नाम्बार, आंनि वाट्सएप नाम्बार डिसक्रिपसनाव होनाय दं, बेहाय नायनानै नोंथांमोना वाट्सएपआव हरनो हागोन। तो लोगोफोर, आं दिनै भिडिअखौ बेसेबाङावनो फोजोबबाय, दोनथ'बाय। गोजोन्थों।